चाइल्ड मेरिजखौ सोर लायो चाइल्ड मेरिजखौ सोर होयो बे सोंनायनि फिननायखौ होनांगौब्ला गोजौ नायदावनानै मुजैब्ला गावनि मोखाङावनो गोग्लैफिनो बिदिब्ला मोजाङै खोनासंदो चाइल्ड मेरिज एक्ट 2006 समनिफ्रायनो ख्रिस्टियान धोरोमाव माब्लाबाबो बिल' 18 इयार्सनि गथ'फोरखौ हाबा होआ हिन्दु धोरोम ससाइटियाव मा आं बुंनो रोङा इस्लाम धोरोम ससाइटियाव मा आं बुंनो रोङा किन्तु ख्रिस्टियान धोरोमनि ससाइटियाव बिल' 18 इयार्सनि गथ'फोरखौ माब्लाबाबो हाबा होआ नाथाय हाबाया जागासिनो हाबा होगासिनो दं खार'ना मा बेनि गोरोन्थिया सोरनि जानो हागौ 10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर 15 बोसोर जानो हागौ नाथाय बेनि मेरिज सार्टिफिकेटखौ जुदि नायोब्ला मेरिज सार्टिफिकेटआव बै गथ'नि बैसोआ 18 बोसोरनि गोजौआव जागोन खार'ना मा बेनि मेन खार'ना जाहैबाय कर्ट माने जोंनि बैसोखौ कर्टआव एफिडेभिट खालामनानै बारायनो हायो खमायनो हायो दा बेबायदि बारायनाय बैसोनि सार्टिफिकेटखौ लानानैसो ख्रिस्टियान धोरोमनि धोरोमगुरुफ्रा हाबा होनो गोनां जायो चाइल्ड मेरिज खालामनायनि गोबां जाहोनबो थानो हागौ रोखोम जाहोनफोरखौ लानानै चाइल्ड मेरिज खालामो नाथाय बेबो मोनसे रोखोमनि चाइल्ड मेरिज बे जाबाय कर्टआव हाबा होनाय जायखौ बुङो कर्ट मेरिज बैसो खमनि मानसिफोरखौ जेरावबो हाबा होआब्ला कर्टआ हाबा होयो एफिडेभिट खालामनानै बैसोखौ बारायनानै कर्टआ हाबा होयो अब्ला गोरोन्थिया सोरनि कर्टआ सोर बबेजों बिलंस दं गभर्नमेन्टआ सोर दानि जोंनि आसामखौ सोर दैदेनदों हेमन्त बिश्व शर्मा कर्टआ हेमन्त बिश्व शर्मानि बुंजायो आरो कर्टआ एफिडेभिट खालामनानै बैसोखौ बारायनो हायो बा खमायनोबो हायो अब्ला गोरोन्थिया सोरनि मेबि डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि हेमन्त बिश्व शर्मा